बोसोरनि 6 दानावनो बिसायख'थि जायो। बबे हादर? नोंथाङा माब्लाबा बेबायदि हादरनि मुं खोनाफेरबायना? जेराव बोसोरफ्रोमबो 6 दानावनो बिसायख'थि जायो आरो बेनि सरकाराबो सोलायबाय थायो। खोनाब्ला नोंथाङा गोमोनो हागौ आरो फोथायनोबो गोब्राब जागोन, नाथाय बाथ्राया सैथो। नाथाय जोंनि भारत हादरा दरसे बेबायदि हादर जेराव बोसोरनि उनावसो जायगा लायै जायगा गुबुन गुबुन बिसायख'थि जायो। नाथाय जों दिनै जाय हादरनि सोमोन्दै सावरायगोन बे हादराव बोसोरफ्रोमबो 6 दानावनो बिसायख'थि जायो। फै बिदिब्ला जों नोंथांनो बे हादरनि सोमोन्दै मिन्थिहोनि, लोगोसे नोंथांनो बेखौबो मिथिहोबावगोन बे हादराव मानो 6 दानावनो बिसायख'थि जायो। नंगौ, बे हादरानो जाबाय इउर'पियान। इउर'पआव थानाय बे हादरनि मुङानो जाबाय सेन्ट मारिन'। बे हादरनि जाय सुबुङा गोदान सरकार सायख'जायो बेखौ हादरनि सुबुंफ्रा केप्टेन रिजन होननानै बुङो। आरो बे केप्टेन रिजनखौ सायख'नो थाखाय सरासनस्रा आफादनि 60 सुबुंफोरा भट होनांगौ जायो। सेन्ट मारिन' हादरा बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोजामसिन डेम'क्रेटिक हादर आरो बेनि सुबुं सानखोखौ 34,000ल' होनना मिन्थिनो मोननाय जायो। बे हादराव 1243 मायथाइयाव गिबि खेब बिसायख'थि जादोंमोन। बेनि पार्लामेन्ट हाउसखौ अरेंग' होननानै बुङो। बे हादरनि संबिजिदा 1600 मायथाइयाव थिसनजादोंमोन, जेरावनाखि 6 दानावनो बिसायख'थि जायो आरो गोदान सरकार दानाय जायो। बे हादरखौ बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादर होनना मिन्थिनाय जायो, जायनि अरथाइया 61 बर्ग किल'मिटारल' आरो बे हादरा इटालीनि खाथियाव दं, जायनि रायज्लायनाय हारिमु बायदिफोरखौ इटालीनि थागिबिजों एखे नुनो मोनो।